हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। दा बेसेबांबा गोबाव जाबायमोन, सम मोनाखैमोन, बेनिखायनो आं भिडिअखौ लाबोनो टाइम मोना जादोंमोन लोगोफोर। दा नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आसा खालामनाय थाबाय आंनिफ्राय। थ' लोगोफोर, आं बेवहाय माखासे मिक्सार लेंगुवेज रायज्लायनाय जागोन। हेलो दोस्तों, आप लोगों को मेरे इस चैनल में आप लोगों को सभी को स्वागत करता है। तो आज मैं नया वीडियो लेकर आया हूँ आप लोगों के साथ इस वीडियो के बारे में पूरी जानकारी मैं इस चैनल से दे दूँगा। सबको जानकारी मिल जाएगा आप लोग। तो दोस्तों, वीडियो को शुरू करते हैं। तो लोगोफोर, आं दिनै बे समाव नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। दा बेनो जाहैबाय जोंहा बे एयार बड'लेण्ड सार्भिस प्राइभेट लिमिटेडनिफ्राय मोनसे मोजां खौरां सफैदों लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना इंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। जायफोराहाय नोंथांमोनाहाय केरियार दानो सानदों लाइफआवहाय, जायफोरा गोनो गोथो, जायफोरा राहा लामा गोथे जादों, जायफोरा राहा लामा मोनाखै, नोंथांमोना बेवहाय केरियार इंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। नोंथांमोना गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो हागोन। स' लोगोफोर, जो लोग आप लोग अपना करियर बनना चाहते हो, तो आप लोग इस वीडियो को ज़रूर से देखिएगा। तो वीडियो को कभी भी स्किप मत करना, वीडियो को शुरू होने से अंत तक ज़रूर से देखिएगा। तो लोगोफोर, बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायदिनि। आङो स्क्रिनाव होना होनि। दा बेवहाय गोबां कर्स दङ आरो माखासे खोथा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय मिन्थिनो मोनगोन। दा बिथांमोनहा बिनि माखासे डिक्लेरेसन, माखासे बिबुंथि, माखासे क्लेरिफिकेसन, माखासे डिटेल्स A to Z जानकारी माखासे नोंथांमोननो फोरमायना होनांगोन। नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। जोंहा दा बेवहाय दङ एयार बड'लेण्ड सार्भिस प्राइभेट लिमिटेडनिफ्राय ओंखारना फैदों बियो। बिनि एड्रेसा जोंहा गसाइगावआव दङ लोगोफोर, गसाइगाव डिस्ट्रिक्टआवहाय TP रोड नियार SS कमप्लेक्स। दा कन्टेक्ट नाम्बार होखादों लोगोफोर, स्क्रिनाव दं 9330092551, मोनसेया 7002967525। दा बे लोगोफोर, जोंना माखासे सार्भिसफोर दं बेवहाय। रिलिजियास ट्रेभेल चार्टार्स, एयार एम्बुलेन्स, डमेस्टिक एन्ड इन्टारनेशनेल फ्लाइट टिकेट्स, ओमफ्राय बास एन्ड ट्रेन टिकेट्स, हटेल बुकिं, टावार पेकेजेस, भाइसा एसिस्टेन्स, पासपोर्ट एसिस्टेन्स, ओमफ्राय जोंहा आपकामिं माखासे प्रजेक्ट्स दं लोगोफोर। बेवहाय बड'लेण्ड हेरिटेज रिसर्स एन्ड वाटार पार्क, ग्राउन्ड हेन्डलिं अपारेशन्स, बेफोरखौ नोंथांमोना गासै सार्भिसफोरखौहाय नोंथांमोना मोनगोन। बेवहाय नोंथांमोना इंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। बे खामानिखौहाय नोंथांमोना मावनो हागोन। जायफोराहाय लामा गोथेनानै दङ, जायफोरा फरायनानै ओरैनो गोग्लैसोनानै दङ, नोंथांमोना गावबा गावनि केरियार लाइफखौ दानानै लानो हायाखैब्ला नोंथांमोना बे राहा लामाखौ नोंथांमोना लानो हागोन लोगोफोर। दा बेनिफ्राय जोंहा एडमिसन अपेना जोंहा 2025निफ्राय जादों। दा बेनिफ्राय जोंहा बेवहाय दङ लोगोफोर कर्स अफारफोराहाय जोंहा दङ। सार्टिफिकेट कर्स इन केबिन क्रिउनि नोंथांमोना सार्टिफिकेट मोनगोन। बेनिफ्राय ग्राउन्ड स्टाफनि नोंथांमोना सार्टिफिकेट मोनगोन। सार्टिफिकेट कर्स इन एयार स्टाफनि मोनगोन। सार्टिफिकेट कर्स इन हटेल मेनेजमेन्ट जानो हागोन नोंथांमोना। सार्टिफिकेट कर्स इन शेक कुकिं, इन्डियान, चाइनिस कुक बायदिसिना नोंथांमोना कुक, बिनि नोंथांमोना संनाय खावनायनि सार्टिफिकेट लानो हागोन। सार्टिफिकेट कर्स इन केक बेकिं, नोंथांमोना डिलाइट्स केक बायदिसिना नोंथांमोना बानायनाय, बेनि नोंथांमोना बेवहाय सार्टिफिकेट नोंथांमोना मोननो हागोन, लानो हागोन बे कर्सखौहाय। सार्टिफिकेट कर्स इन स्पोकेन इंलिश एन्ड कम्पिउटार, नोंथांमोना बेनि गेजेरजों, बे कर्सनि गेजेरजोंहाय स्पोकेन इंलिश एन्ड कम्पिउटारनि गेजेरजों नोंथांमोना स्पोकेन इंलिश रायज्लायनो रोंगोन। आरो कम्पिउटारनि माखासे नोंथांमोना हार्डवार्क, नोंथांमोना सफ्टवेर, नोंथांमोना नेटवार्किं, कम्पिउटारनि माखासे एप्लिकेसन्सफोरखौहाय नोंथांमोना बेवहाय सोलोंनो हागोन। आरो रोंगौथि गोनां नोंथांमोना बेवहाय सोलोंनानै नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि केरियारखौ बेनि गेजेरजों एयार बड'लेण्ड ट्रेनिं सार्भिस प्राइभेट लिमिटेडनि गेजेरजों नोंथांमोना गाव गावनि केरियारखौहाय इजियैनो दानानै लानो हागोन लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा लास्टआव दंबावो सार्टिफिकेट कर्स इन हिउमेन रिसोर्स मेनेजमेन्ट दं लोगोफोर। बेनिफ्राय सार्टिफिकेट कर्स इन बिउटि एन्ड वेलनेस, मेकआप, स्पा बेबायदि दं लोगोफोर। बेखौहाय नोंथांमोना मोनजोबगोन गासैखौबो। क्लासेस एभेलेबेलनो अनलाइन अफलाइन, जोंहा विकेन्ड पार्सनेलाइज बिदि दं। बेनिफ्राय माखासे नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना बे कर्सखौ कमप्लिट खालामखांनानै नोंथांमोना माखासे नोंथांमोननि थाखाय स्कलारशिप मोजां सुबिदा होनाय जादों लोगोफोर। ST SC OBC गासैबो एभेलेबेल स्कलारशिप नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय। दा बेनोमोन आरोखि लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे सुजुग सुबिदा बियो लोगोफोर। दा बे नोंथांमोननि थाखाय एयार बड'लेण्ड सार्भिस प्राइभेट लिमिटेडनिफ्राय नोंथांमोना बे कर्सखौ लालायबानो जाबाय। जायफोराहाय इन्टारेस्टेड, जायफोरा लामा गोथेनानै दङ, जायफोरा जब मोनाखै, सार्भिस मोनाखै, जायफोरा साख्रि मोनाखै, साख्रि गैया, जायफोरा
फरायनानै ओरैनो गोग्लैसोनानै दङ, जायफोरा राहा लामा मोनथ'वाखै, नोंथांमोना बे राहा लामाखौ नोंथांमोना लानो हागोन आरो गावबा गावनि केरियारखौहाय नोंथांमोना बे एयार बड'लेण्ड सार्भिस प्राइभेट लिमिटेडनि गेजेरजोंहाय केरियारखौहाय दानानै लानो हागोन। दा बेनोमोन, आरो बिथांमोना माखासे खोथा बुंलांदों, नोंथांमोना बेखौबो नायदो आरो खोनासंनानै लादो। आरो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला, नोंथांमोना गावनि केरियारखौ जुदि दानानै लानो गोसो दङब्ला, नोंथांमोना बे गसाइगावआव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट बिथांमोनावहाय फुरि जानकारिखौहाय नोंथांमोना लानो हागोन, बिथांमोनजोंहाय रायज्लायनो हागोन, बिथांमोनाव सोंहैनो हागोन। आरो नोंथांमोना बेवहाय स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बार दं, इस कन्टेक्ट नाम्बार पे आप लोग कॉल करके उन लोगों से बात कर सकते हो, पूछताछ कर सकते हो। पूरी जानकारी एयर बडोलैंड सर्विस प्राइवेट लिमिटेड के बारे में आप लोग पूछ सकते हो, उन लोगों से आप लोग इसी के बारे में पूरी जानकारी ले सकते हो। तो दोस्तों, उन लोगों ने क्या क्या कहा है, क्या क्या बताया है इस वीडियो में, आप लोग उसकी बातों को ध्यान से देखिए। हमारा एयर बॉर्डर ट्रेनिंग सर्विस का एयर बॉर्डर सर्विस का है। ये हमारा आपका गिरता है गुसाईगांव में। तो आप सब यहाँ से अपना हॉस्पिटलिटी मैनेजमेंट का आप लोग ट्रेनिंग कर सकते हैं, जहाँ पे आप लोग उसमें बहुत डिपार्टमेंट वगैरह है, जैसे कैबिन क्रू का भी कर सकते हैं, ग्राउंड स्टाफ का कर सकते हैं, एयरपोर्ट स्टाफ का कर सकते हैं, होटल मैनेजमेंट का भी कर सकते हैं। तो ये कोर्स हमारा रहता है 6 महीने से 12 महीने तक का रहता है। तो आप सब यहाँ से अगर इच्छुक, मतलब कोई भी अपना करना चाहता है, तो मतलब कोई इच्छुक मतलब स्टूडेंट भी है तो वो भी कर सकते हैं। যাৰ মানে বহুত মন থাকে কৰিবলৈ, যদি কৰিব ইচ্ছা থাকে তেনেহ'লে আপোনালোকে কৰিব পাৰে। আৰু ইয়াৰ পৰা আমাৰ 100% প্লেচমেণ্টৰ সম্ভাৱনাও আছে। আৰু লগতে ইয়াতে কি হৈছে, আপুনি আমাৰ ফেচিলিটিজ বিলাকো বহুত ভাল আছে। আপোনালোকে যিমানে মানে আপোনালোকে অকল ফেচিলিটিজৰ ওপৰত ডিপেণ্ড হ'লেও নহ'ব, নিজেও আপোনালোকে ভালকে পাৰফৰ্মেঞ্চ বাগেৰা কৰিব লাগিব। তাৰ ওপৰত আপুনি প্লেচমেণ্ট পাবলৈ বহুত সুবিধা হয়। আৰু ইয়াৰ পৰা আমাৰ বহুতো এনেকুৱা প্লেচমেণ্ট পাইছেও, আপোনালোকে চাব পাৰে। বেংগালোৰ ইণ্টাৰনেশ্যনেল এয়াৰপৰ্টতো পাইছে, লগতে ৰয়েল অৰ্কিড গুজৰাটতো পাইছে। আৰু আমাৰ এই ইনষ্টিটিউটৰ মেম হয় মিছ মুনমুন মেম হয়, আৰু আমি ষ্টুডেণ্টে হয়। আমি ইয়াৰ পৰা এতিয়া কোৰ্চ কৰি আছো, আৰু এইটো আপোনাৰ কানেকশ্যন পইণ্ট একাডেমীৰ আণ্ডাৰত পৰে। আপোনালোকে যদি ইচ্ছুক থাকে তেনেহ'লে আপোনালোকে নিশ্চয় কৰিব পাৰে। তো এইকাৰণে সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীক জনোৱা হৈছে, যোনে যোনে ইচ্ছুক আছে, আপোনালোকে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পাছৰ পৰা আপোনালোকে জইন কৰিব পাৰিব। গ্ৰেজুৱেশ্যনলৈকে যাৰ যাৰ ইচ্ছা আছে আপোনালোকে ইয়াৰ পৰা কৰিব পাৰিব। তো সেইটো কাৰণে এজ লিমিট 18ৰ পৰা আপোনালোকে কৰিব পাৰিব। एज लिमिट 28। Thank you so much for this opportunity, and I would like to invite स्पेशली जो यंगस्टर्स हैं जो इस इंडस्ट्री में अपना करियर बनाना चाहते हैं। ये बहुत अच्छा इंडस्ट्री है, आपको इंडिया के साथ साथ ग्लोब में भी कनेक्ट करता है। जैसे हमारे स्टूडेंट्स अब्रॉड में भी जॉब करते हैं, तो इंडिया के साथ साथ आपको अब्रॉड में भी प्लेसमेंट मिल सकते हैं, जैसे 5 स्टार होटल्स में या एयरलाइंस में। तो बहुत अच्छा एक अपॉर्चुनिटी है, जिसके द्वारा आप पूरी इंडिया और पूरे वर्ल्ड को आप एक्सप्लोर कर सकते हैं। साथ साथ में आपका जो सैलरी पैकेजेस अगर हम बात करते हैं, तो एयरलाइंस का सैलरीज भी बहुत अच्छे हैं। कैबिन क्रू का भी देखें या ग्राउंड स्टाफ का भी देखें, तो इट ऑल्सो ऑफर्स यू अ गुड पैकेजेस। थैंक यू। तो दोस्तों, इस वीडियो से आप लोग इन लोगों से पूरी जानकारी मिलता है, और इन लोगों ने आप लोगों के साथ एयर बडोलैंड सर्विसेज प्राइवेट लिमिटेड के बारे में पूरी जानकारी, पूरी डिटेल्स A to Z उन लोगों ने इस वीडियो के साथ आप लोगों को बता दिया है। सब कुछ आप लोगों के साथ शेयर कर दिया है। तो अगर किसी ने इंटरेस्टेड और अपना करियर बनना चाहते हो, तो आप लोग इस कॉन्टेक्ट नंबर में उन लोगों से बात कर सकते हो, कॉल कर सकते हो, पूछताछ कर सकते हो, पूरी जानकारी A to Z डिटेल्स पूछ सकते हो, और डायरेक्ट गोसाईगांव डिस्ट्रिक्ट में जाकर आप लोग ऑफिस में ज्वाइन कर सकते हो। तो दोस्तों, अगले नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ मिलता रहेगा। तो दोस्तों,
आज की वीडियो को मैं यहीं पर ख़त्म कर देता हूँ। तो दोस्तों, वीडियो को अगर आप लोग अच्छा लगे तो ज़रूर से लाइक, कमेंट, सब्सक्राइब और शेयर ज़रूर से कर दीजिएगा। तो दोस्तों, थैंक यू फॉर वॉचिंग, थैंक यू सो मच।